खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दाउ थ्रिलिं बेंगल फ्लरिकानखौ बुथारना संना जानायनि दायाव पुलिसआ सानै सुबुंफोरखौ हमबाय। चिरां जिल्लानि सिङाव गोदानै सायख'जानाय सिखोना जोहोलाव नेशनेल पार्कनि साखाथियाव थानाय खुंग्रिंआव मोनसे जाथाय जानानै थाङो। गोमालांनो हमनाय हारिसा बेंगल फ्लरिकान दाउखौ मैहुर खालामनानै जानाय जादोंमोन। ससियेल मिडियायाव नुनायनि उनाव हाग्रानि जिब जुनार संरैखाथिनि थाखाय खामानि मावनाय आबहावा बिगियानगिरिफोरनि गेजेराव गोबां फिनजाथाय सोमजिखांदों। सनिबारखालि आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि आबहावा बिगियानगिरिफोरा चिरांनि रुनिखाता खुंग्रिंआव बे गोमालांनो हमनाय बेंगल फ्लरिकानखौ मैहुर खालामनाय आरो जानायनि सायाव ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिनाय आरो रागा जोंनाय फोरमायदों आरो हाग्रानि जिब जुनार रैखाथि आयेननि सिङाव दायनिगिरि सुबुंफोरनि हेंथायै राहा लानो खावलायो। रुनिखाता पुलिस थानानि इनचार्ज अफिसार बिनय मालाकारनि दैदेननायाव पुलिसनि हान्जाया खुंग्रिं गामियाव सिग्रोमनानै 38 बोसोर बैसोनि बिग्राय मोसाहारि आरो सावन बसुमतारीखौ हमनो हायो। नैथि खौराङाव दङ गरेसरनि बालाबारि आरो बरकुसालायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसरनि बालाबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाब्रबथायाव सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गुबुन सासेयाबो देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो जिउ गोमायो। जाथायाव जिउ गोमानाय सानै सुबुंनि मुंफोरा फारियै लक्की बर' आरो राजु नार्जारी होनना मिथिनो मोन्दों। थैनाय सुबुंफोरखौ 3 नं बालाबारि गामिनि होननानै सिनायनो मोननाय जाबाय। थामथि खौराङाव दङ सनितपुर जिल्ला लाइमोन बिपिएफखौ मैया दाबाय। आफादगिरि महरै रन्जन खाख्लारि आरो नेहाथारि महरै निजोम बसुमतारीखौ लानानै जिल्ला कमिटिखौ दानाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ सिलेट मेघालय सिमानि सेर फरैहाटआव बिएसएफनि गुलिजों सानै बांलादेशीनि जिउ खहा। आयेन बेरेखायै भारतआव हाबबाय थानाय समाव उदखारिनि सन्देहआव सानै बांलादेशी हाबफैग्राफोरखौ बिएसएफआ फोजोबस्रांनो हादों। सिमाजों हाबखोमाग्राफोरखौ आशिकुर रहमान आरो मुसाहिद मिया होननानै सिनायथिनो हायो होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बाथि खौराङाव दङ हजायाव साइरां निउ दिल्ली राजधानी एक्सप्रेसजों सौग्रावनानै मानसिनि मैदेरनि जिउ गोमायो। 20 दिसेम्बरनि फुंनि 2 रिंगासो समाव हजाय जिल्लायाव रेलजों सौग्रावनानै मासिनि मैदेर थैनाय आरो मासे फिसा मैदेर जोखोम जानाय जाथाया आसामनि रेल सिबिथायाव जेंना सोमजिहोदों। आसामनि नगाव जिल्लानि कानपुराव दिल्ली थांनाय राजधानी एक्सप्रेसआ मैदेर फालोजों सौग्रावनायाव खमैबो मासिनि मैदेरफोरा अबथिरायै जिउ खहा जायो। हाइ स्पिड राजधानी एक्सप्रेस ट्रेन नं 20507/08 जों जानाय दुखुनांथाव जाब्रबथाया सनिबारनि फुंनि 2:23 रिंगासोआव जायो। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला मैदेरा रेल लामाखौ बारबाय थानाय समावनो बे सौग्रावनाय जाथाया जायो। जाब्रबथायनि सायाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा हाग्रा बिफाननि सायाव गोख्रों बिजाथाय फोरमायदों। नाथाय बे जाब्रबथायाव ट्रेनाव गाखोनाय रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होनना मिथिनो मोन्दों। द'थि खौराङाव दङ मानसि गोमादों। चिरां जिल्ला बिजनीनि सिङाव थानाय बाथाबारि गामिनि बिष्णु बसुमतारीनि फिसाज्ला 38 बोसोर बैसोनि सोमदोन बसुमतारीया गोमानानै दं। बिथाङा मध्य प्रदेशआव खामानि मावनो थाहैदोंमोन। नाथाय साननैसो सिगां गिनाय जादोंमोन आरो बे गिनाय जानायखौ गावजों खामानि मावनो थांफाग्रा लोगोफोरा न'खरनिसिम फोरमायहरनाय जादोंमोन। न'खरनि सुबुङा गावजों थाफानाय लोगोफोरखौनो न'सिम दोनफैनो बिथोन होदोंमोन। न'खरनिफ्राय बिथोन मोननाय लेखा लोगोफोराबो दोनबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिहारनि हाजीपुर जंक्शन मोनफैनाय लोगो लोगो ट्रेना दान्दिसे लाखिनाय सुजुगखौ मोननानै ट्रेननिफ्राय ओंखारनानै खारो। बे समाव गोबां होंगो दोंगोनि जाउनाव लोगोफोरा बिखौ लाखिस्लाबनो हायासै आरो दायो बिखौ नागिरब्लाबो लोगो मोननाय जायाखै। बेनिखायनो मोखां बिजाब नायग्रा नोंथांमोना सोरबाफोर बिहारनि बे हाजीगाव जंक्शन साखाथि फाखाथि खामानि एबा साख्रिफोर मावहैनाय दंब्ला बिजों थाफानाय लोगोफोरखौ लोगो हमनानै बिखौ नागिरनायाव मदद होनो गुरैयै खावलायहरदों न'खरनिफ्राय। दोनबोग्रानि मुं नायस्रां दैमारि आरो बिथांनि मबाइल नाम्बारा 8848486957।
स्निथि खौराङाव दङ मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जानाय सुबुङा तामुलपुर जिल्लानि कुमारिखाता हाग्रा मावख'नि सिङाव थानाय खैरानि सनमनि गामिनि 50 बोसोर बैसोनि जहन सरेन होनना मिथिनो मोननाय जादों। फोरमायथिनाय बादिब्ला मैया फुंनि 5 रिंगासो समाव गुवाहाटीयाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि फैगोननि हाबाफारियाव बाहागो लाहैनो थाखाय सिखारनानै दुगैस्रां लोबस्रां गिर्जा खालामखांनानै थियारि जानाय समावनो गामियाव हाबग्लुंफैनाय हाग्रानि मैदेरा जहन सरेननि बारियाव दंफैयोमोन। जहन सरेन आरो बिसि जयै न'आव थानानै अर सुनानै थानाय समावनो हरखाब न' फारसे हाबफैनानै जहन सरेनखौ बिखायाव गाख्रेबनानै गालाङो। तामुलपुरनि सेसाफानि ओनसोलाव बेफोरबादि हाग्रानि मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सानफ्रोमबो सोमजिबाय थानाय दावहानि सायाव हाग्रा बिफान, आसाम सरकार आरो बिटिसि सरकार ओनसोलनि MCLA MLA बिथांमोनखौ दासिमबो होबथानायनि जेबो बिफाव लानायखौ नुनो मोननाय जायाखै। फैगौ समावसो हाग्रा बिफान, आसाम सरकार आरो बिटिसि सरकार ओनसोलनि MCLA MLA बिथांमोनखौ दासिमबो होबथानायनि मा राहा लागोन बेखौ समासो फोरमायसिगोन। 8थि खौराङाव दङ न' गैयैखौ नुनानै सासे सुबुंनो न' लुनानै होदों समाज सिबियारि चन्दन बाले बसुमतारिया। सिगां समाव रायजो राजाफोरखौ गावनि रां गारनानै गुबुन समाव मदद होबोनाय बादिनो फिन सासे सुबुंखौ मदद होदों गसाइगाव ओनसोलनि समाज सिबियारि चन्दन बाले बसुमतारिया। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जिरामपुर गामिनि अरन नार्जारिनो न' गैयैखौ नुनानै गंसे न' लुनानै होयो चन्दन बसुमतारिया। सिगां समाव रायजो राजाफोरखौ जेरै मदद होबोदों बेबायदिनो उननि समावबो रायजो राजाफोरखौ मदद होलांनो नाजाबाय थागोन होननानै बुंथिदों चन्दन बसुमतारि बिथाङा। गुबुन फारसेथिं गावनो बेबादि न' लुनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों अरन नार्जारिया। 9थि खौराङाव दङ गुवाहाटी बिरखं गाथोनाव लकप्रिय गपिनाथ बरदलैनि मुसुखा बेखेवदों। भारत रत्नजों मान होजानाय लोगोसे आसामनि गिबिसिन गिबि मन्त्रि गपिनाथ बरदलैया आसाम रायजो दाफुंनायाव गावनि एंगार हायै बिहोमा होलांनायखौ मान होनानै मैया गपिनाथ बरदलै इन्टारनेशनेल एयारपर्टनि गोदान टार्मिनेल बेखेवनाय समाव बिथांनि 80 फुट गोजौ मुसुखाखौ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवनानै होयो।